सिमुलटापु पुलिसा ड्राग्सजों लोगोसे सानै लाइमोनखौ हमदों। गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सिमनानि सिमुलटापु पुलिस आउटपोस्टनि सिङाव थानाय सिमुलटापु पिजिआर गामियाव दिनै सानजौफुनि 12 रिंगायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा ड्राग्सजों लोगोसे सानै लाइमोनखौ हमनानै पुलिसनो गथायना होयो। हमनो हानाय सानै लाइमोनखौ सिमुलटापु गामिनि थागिबि हारानुर रशिद आरो रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिदों। पुलिसा लाइमोनफोरनिफ्राय गं 8 कन्टेनाराव गासै 1 ग्राम ब्राउन सुगारजों लोगोसे AS01 AJ7671 नम्बरनि स्विफ्ट डिजायर गारिखौबो बोखांनो हायो। सिमुलटापु पिजिआर गामियाव सानै लाइमोना ड्राग्स फालांगि खालामनायनि सुलु मोननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा सिमुलटापु आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय कुमार रायनो खौरां हरो। उनाव सिमुलटापु आउटपोस्टनि बिबानगिरि सन्जय राया जाथायथिलियाव नुजाथि हैनानै ड्राग्सजों लोगोसे सानै फालांगिरिफोरखौ पुलिस आउटपोस्टनिसिम लाना थांदों। गोजोनथाव खौरां, आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथायनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाय बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाय फसंथानाव सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाय लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।